हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि डिजिटेल आपडेट चेनेलाव फिन बरायना लाग्रोनाय जाबाय। जोंहा गोदान साख्रि ओंखारना फैदों दै लोगोफोर। दा बे साख्रिया बबेनिफ्राय ओंखारना फैदों नोंथांमोनहा थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेबाबो हमनो हादों जानांगौ। बे साख्रियाहाय जोंना बरपेटा डिस्ट्रिक्ट जुडिसियारि अफिस आरो चराइदेउ डिस्ट्रिक्ट जुडिसियारि अफिसनिफ्राय ओंखारनानै फैदों दै लोगोफोर। दा बे एप्लाइआ बेनियाहाय मा जागोन, अफलाइन जागोन आरोखि ना लोगोफोर। दा स्टेन्डार्ड फर्म मोनसे थायो, बेखौहाय डाउनलड खालामनानै नोंथांमोना बेवहाय गावनि माबाखौहाय फिलआप खालामनानै नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय आरोखि। जाय एप्लाइ खालामनो गोसो दं बेवहाय क्लास 8निफ्राय लानानै क्लास 8 पास जानाय 10, 12 बा डिग्री पास जानायफ्राबो हागोन आरोखि ना लोगोफोर। दा बेवहाय प्रसेस सार्भार, ओमफ्राय पियन, ओमफ्राय ड्राइभार पस्टनि ओंखारना फैदों दै लोगोफोर। दा नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबाय थाबानो जाबाय। जाय गेजेरावनो भिडिअखौ स्किप खालामना नायगोन नोंथांमोनाथ' बुजिनाय नङा, बेनिखायनो नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबानो जाबाय। दा लोगोफोर, आं बेवहाय नोंथांमोनखौ गिबियावनो रिकुवेस्ट खालामहरनो सानदों। दा नोंथांमोनहा जाय आंनि चेनेलखौ नायगासिनो दं आरो जाय आंनि चेनेलाव गोदान फैदों, नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ अनलायनानै बयबो साबस्क्राइब खालामनानै ला, आंखौ बिदिनो सापर्ट होलांबाय था, जाहाथे गोदान आं जब्सफोरनि आपडेट नोंथांमोननो लाबोनो हायो। दा लोगोफोर, भिडिअखौ बारा गोलाव खालामला, जों भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। लोगोफोर, वेबसाइटआव फैबाय। दा नैबेवहाय नुदों जानांगौ नोंथांमोनहा, बेवहाय बरपेटा डिस्ट्रिक्ट जुडिसियारि लिरनानै होदों। बेवहाय नैबेखौ नायदो नोंथांमोनहा, बेयाव बिदि लिरना होखादों। दा नोंथांमोनहा बे पिडिएफ फाइलखौ बहा मोनगोन होनबा, आं बेनि पिडिएफ फाइल लिंकखौहाय डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनखागोन लोगोफोर, आरो बेनि स्टेन्डार्ड फर्मखौबो आं डिसक्रिपसन लिंकआव होनानै दोनखागोन। नोंथांमोनहा लिंकआव थांनानै डाउनलड खालामनानै लानो हागोन आरोखि ना, आरो एप्लाइ खालामबानो जाबाय नोंथांमोनहा। दा नैबे एडभार्टाइजमेन्टआ, जों बेखौहाय डाउनलड खालामनानै नायनो थाखाय जोंनि बेहाय क्लिक खालामना होदो। जों बेवहाय क्लिक खालामबाय। डाउनलड जाबाय बेयो लोगोफोर। नायनो हासिगोन नै लोगोफोर, नोंथांमोनहा बेवहाय नुदों आरोखि ना। एप्लिकेसन एडभार्टाइजमेन्ट माबायाहाय बेनो आरोखि ना। दा पस्टनि नेमा मा, प्रसेस सार्भार पियन, बेवहाय साबेसे दं जाखो, बेवहाय 3 होदों आरोखि ना लोगोफोरनि। बेहाय नायलांबाय थाबानो जाबाय। प्रसेस सार्भार पियन 1 नाम्बाराव बेहाय 3 दं। दा बेनि ग्रेड पे माबायाबो, सेलारियाबो बिराद मोजां, बेयाव नायबानो जाबाय नोंथांमोनहा। दा नै क्वालिफिकेसना मा जानांगोननो, SSLC पास माने मेट्रिक पास, एनि मेट्रिक पास एनि हागोन आरोखि ना लोगोफोर, बेखौ नायबानो जाबाय। बेनिफ्राय नाम्बार 2 पस्टआवहाय दङ अफिस पियन। दा अफिस पियनावहाय साबसे दं, 2 पस्ट दं आरो। दानिया बेनाहाय बेसिबां, क्लास 8 पासबानो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन आरो एलिजिबोल जागोन। दा नाम्बार 3 आवहाय दं ड्राइभार कन्ट्रेक्सुवेल, ड्राइभार पस्ट आरो बियो। दा बेवहाय नायदो, ड्राइभारावहाय साबेसे दं, 1 दङ। ओमफ्राय बेनि इडुकेसनाहाय बेसेबां जानांगोन, ड्राइभारावहाय क्लास 8 पासबानो जागोन लोगोफोर। दा बेजों लोगोसे मा नांगोन, बेजों लोगोसे जोंहा मा नांगोन, इडुकेसना जोंना क्लास 8 पास जानांगोन। बेजों लोगोसे जोंहा मा नांबावगोन, ड्राइभिं लाइसेन्स थानाय जानांगोन आरो, भेलिड ड्राइभिं लाइसेन्स थानाय जानांगोन। होमबासो जों बेवहाय एलिजिबोल जागोन आरोखि, बे पस्टनि थाखाय, ड्राइभार पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। दा बेनोमोन लोगोफोर, पिडिएफ फाइला नोंथांमोनहा लिंकआव थांनानै, डिसक्रिपसनाव थांनानै नोंथांमोनहा डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। दा नोंथांमोनहा एप्लाइ खालामनो थाखाय जाय गोसो गुदुं, नोंथांमोनहा बरपेटा डिस्ट्रिक्टआवहाय थांनानै नोंथांमोनहा खाथि खालानिफ्रा एप्लाइ खालामहैनो हासिगोन आरोखि। दा स्टेन्डार्ड फर्म मोनसे मोनो, आं बेखौहाय खिन्थागासिनो लोगोफोर। स्टेन्डार्ड फर्मखौ आं बहाय मोनो, बिनि लिंकखौबो डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। दा आङो नोंथांमोननो खिन्थानि स्टेन्डार्ड फर्मआ माबायदि जायो। स्टेन्डार्ड फर्मआ जोंनाहाय लोगोफोर नैबेबायदि जागोन। बेहाय आसाम गेजेट पार्ट 19 लिरनाय थागोन जेनेबा,
बेवहाय स्टेन्डार्ड फर्म अफ एप्लिकेसन होनाय दंखायो। बेवहाय मा नोंनि सोरनो बबे पस्टआवहाय एप्लाइ खालामगोन बेखौहाय नोंनि पस्टनि नेमखौहाय लिरनांगोन, नोंनि डिपार्टमेन्ट अफिसनि नामखौ लिरनांगोन, नोंनि फुल एड्रेसखौ होनांगोन बेवहाय। दानि बेहाय फट' स्टाम्प गांसे सिथाबनांगोन। बिनि उनावहाय बेवहाय जोंहा मा दंबावो लोगोफोर, नैबेहाय नोंनि केन्डिडेटनि गाहायथारावहाय नोंनि थारिख, डेट, प्लेस, जायगा बेखौ होनांगोन गावबा गावनि। ओमफ्राय नैबेहाय केन्डिडेट गावबा गावनि सिगनेचारखौ होनानै बे फर्मखौहाय फिलआप खालामनानै नोंथांमोनहा अफलाइन एप्लाइ खालामबानो जाबाय। जाय बरपेटा डिस्ट्रिक्ट खाथि खालानि नोंथांमोनहा एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय। लोगोफोर दा जोङो बरपेटा डिस्ट्रिक्टनि माबाखौहाय नायखांबाय, जोङो साख्रियाहाय बेसेबांथा पस्ट दं, बेसेबां ओंखारदों बेखौहाय नायखांबाय। दा जोङो नायनोसै लोगोफोर चराइदेव डिस्ट्रिक्टनिया बेसेबां पस्ट दं नोंथांमोनहा नायदो। नैबेवहाय होखादों, नै जों दा अफिसियेल वेबसाइटआव फैबाय। दा जोङो बेनि एडभार्टाइजमेन्टफोरखौहाय, बेनि नटिसखौहाय जों नायनो थाखाय जोङो नैबे एडभार्टाइजमेन्ट डिटेल्सआवहाय खेबसे क्लिक खालामना होनांगोन। जोङो डाउनलड खालामनानै लाग्रोनांगोन बेवहाय बे सेकेन्ड नाम्बारनियावहाय। दा जों बेयाव क्लिक खालामसै। दा बे डाउनलड जाबाय लोगोफोर। दा नोंथांमोना नायनो हासिगोन आरोना। नै दा जोंना चराइदेव डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंना बेसेबां पस्ट ओंखारना फैदों नैबेयाव नायबानो मोनसिगोन। डिटेल्स अफ भेकेन्ट पस्ट 1 नाम्बाराव दङ जोंना पस्टआ मोनसेल'खा बेवहाय प्रसेस सार्भार। दा बेवहाय पस्टआ बेसेबां दं लोगोफोर, 7 दङ। ओमफ्राय बेनि ग्रेड पेआहाय बिराद मोजां लोगोफोर, 14,000निफ्राय जागायनानै 60,500सिम मोनहैगोन। ओमफ्राय ग्रेड पे एक्सट्रा थाबावगोन 5,200 पार मान्थ। बिदि बायदिसिना फिसा फिसौ माबा थाबावो आरोखि ना। दाना बेनि क्वालिफिकेसन नायदो लोगोफोर। क्वालिफिकेसना बेनाहाय एनि ग्रेजुवेट, एनि स्ट्रिम ग्रेजुवेट जानायबानो, ग्रेजुवेट पासबानो माने डिग्रि पासबानो एप्लाइ खालामनो हागोन आरो। दा बेवहाय नै आनरिजार्भआ सासे दङ, अबिसियाहाय 2 दङ, एसटिपियाहाय सासे दङ, एससियाहाय सासे। दा नोंथांमोनहा जाय गोसो गुदुं नोंथांमोनहा चराइदेव डिस्ट्रिक्टआव थांनानैहाय एप्लाइ खालामहैबानो जाबाय। अफलाइन जागोन बेनियाबो लोगोफोर। दहाय आं सिगाङाव खिन्थानाय बरपेटा डिस्ट्रिक्टनिजों एखेयानो लोगोफोर, स्टेन्डार्ड फर्मा बे एखेयानो जोब। दा नोंथांमोनहा बेखौ एप्लाइ खालामनानै लालायबानो जाबाय लोगोफोर। नोंथांमोननो आं मोनसे खोथाखौहाय खिन्थाहरनो बावदों, सरि लोगोफोर। आं नोंथांमोननो खिन्थाफिननोसै लोगोफोर। नैबेवहाय जोंना मा बरपेटा डिस्ट्रिक्टनि माबायाहाय जोंना एप्लाइ खालामनाय स्टार्ट डेटआ जोंना खयथानिफ्राय जादोंमोन नैबेवहाय नायबानो मोनगोन नोंथांमोना। 23 तारिख सेप्तेम्बरनिफ्रायनो जादोंमोन लोगोफोर। दा बिनि लास्ट डेटआ माला जागोन, 28 तारिख अक्ट'बर मासाव जोबहैगोन आरोखि ना लोगोफोर। दा बेनोमोन आरो नैबे चराइदेव डिस्ट्रिक्टनि बिनिहाय खय तारिखआव जागायदोंमोन, बिनिहाय 13 सेप्तेम्बरनिफ्रायनो जादोंमोन लोगोफोर। नोंथांमोना नायबानो मोनखागोन नैबे नों। ओमफ्राय बिनि एप्लाइ खालामनाय लास्ट डेटआ 8 नभेम्बरावहाय जोबहैगोन आरो लोगोफोर। दा नोंथांमोना बेखौहाय डिसक्रिपसनाव थांनानै नायबानो फरायबानो नोंथांमोना गासिबो इनफरमेसनफोरखौहाय मोनजोबहोगोन। आं लोगोफोर दिनै भिडिअआ बेनोमोन आरोखि। नेक्स्ट भिडिअजों लोगो मोनबावगोन।